दुमफाव खोनायाखै आं मा बुंदो माबि मा जालायखो उन्दुदोंसो आङो ओजों फैथ' नोंजों फंसे खोथा रायलायनांगौ दङ मानो नांबाय थागौ रेस्टखौनो मोनला आं एसेबो माबि जिराय बेवहाय नोंजों गोबां मानि खोथा रायलायनांगौ दङ आंहा जिरायथ'ला आङो मा खोथा दे बुं दुमफाव आं नोंखौ मैया हराव मा बुंनायमोन मा बुंदोंसै आंखौलाय नोंलाय गोसोखांनाय आं मा बुंनायमोन नोंखौ औ दे माथो जाखो दे बुंलाय मामोन दुमफाव दिनै नोङो आंखौ लासिंसिं खालामबाय हायना आरो बैनायनि सिगाङाव आं गावखौनो जोबोद लाजिनाय मोनखांदों मिथिगौ आं मानो लाजिदों मानो नोंनि माखासे सभाब चरित्र आखलनि थाखाय आं गावखौनो दिनै जोबोद लाजिखांनाय मोनदों सि आं मालाबाबो नोंखौ बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन दुमफाव नाथाय नोङो आंखौ दिनै थारैनो लाजिफोनांमारबाय आंलाय मा लाजिफोनांखो हा मेब्ला मा लाजिफोनांखो आङो आं एसे मोजां साहा फुदुंना होदों ओंखाम संना होदों जाहोबावदोंसो आङो आरो आंलाय नोंखौलाय मा लाजिफोनांखो ना आङो सोरखौबा रायदों बुदों नामा हा मेब्ला रायनाय बुनायनि खोथा नङा दुमफाव आं नोंखौ मैया हरावनो बुंखादोंमोन ना हायना आरो बैनाय मोनफैयोब्ला खोथा बाथ्राफोरखौ आरो माखासे आखलफोरखौ नोङो एसे थाल ला होननानै नाथाय नोङो दिनै बे आखलखौनो दिन्थिफिनबाय नोङो हा नोंनि खर'आव जेबो गैया नामा हा दुमफाव नोंनि खर'आव जेबो गैया आं नोंखौ मैयानो बुंखादोंमोन ओंखाम ओंख्रिखौ एसे नायै मोजाङै सं होननानै नाथाय नोङो दिनै बेदरावबो नोङो बानलु गोसा होदों आरो ओंखामखौबो नोङो गोथां गिफि खालामदों हा मानसिखौ सैयाबा सैया एसेबां बेबायदि अयनाय खालामनाङा मिथिबाय आरो बेल' नङा थांनोसै टाइमावबो नोङो हायनामोनखौ नोङो थिनहरबाय थादों हा बेबायदि रायलायो मानसिफोरजों सैया सुखुआनो बिसोराबो मालाय थाल दंखायो खयथा बाजियाव कारफिउ सोलियो खयथा बाजियाव बन्द जायो नोंहा थिनहरनांगौनि मा दरखार दङ हा दुमफाव मा दरखार दङ नोंहा थिनहरनांगौनि आंनि बिनानावा आंनि न'आव थानो जानो होननानै फैयाखै मिथिबाय दुमफाव बे खोथाखौ नोङो मिथिखा आंनि बिनानावा आंखौ आरो नोंखौ माबोरै दङ माबोरै गैया मोजां गाज्रि खबर लानोसो फैदो मा सानदोंमोन नोंलाय हा मा सानदोंमोन आंनि बिनानावा आंनाव जानो होननानै फैयाखै नोंनि मोजां गाज्रि आंनि मोजां गाज्रि खबर लानोसो बे न'आव फैदो आरो नोंहा बिनि सायाव सैया सुखुआ रायलायगोनसो रायलाया खालामबावदों नोङो बेखौ थोद मानसिया एसेबां बेबायदि जानाङालै सैमा गियाननि आं दिनै नोंखौ रायामोन दुमफाव नाथाय आंनि खर'आ कन्ट्रल खालामनो हाला नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुनानै नोङो सोलायनोबा सोलायदो सोलायाबा नोंनि नोम्फानि न'आव नोंखौ दोनहैफिनगोन आंबो गौथुमसो दुमफाव गोरलैयैनो नोङो आंखौ फिदिनो दासान दिनै आङो नोंखौ लास्ट वार्निं होबावनोसै दुमफाव नेक्स्ट टाइमाव जुदि नोङो सोरनिबा साया बेफोरबायदि आखल खिथिबावोब्ला खिन्थु आं मानिनाय नङा होनखाबाय आङो मानिगोन ना मानिया आं मा सानदों खोनायाखै नामा नोङो मानिगोन ना मानिया आंनि खोथाखौ हा मानिगोन दे मानियाब्ला लखिरामा गावनि हिन्जावखौ माबायदि बुयो बेखौ नोंबो मिथिना लाखा बेबायदि होननानै मिथिनाय मोनब्ला सिगाङावनो फैखाथारामोन आङो निमाहा खालाम आंखौ दुमफाव निमाहा खालाम आं नोंखौ एसेबां बेबायदि रायनो गोसो गैयामोन आङो नाथाय आङो नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुनानै गावनि गोसोखौनो एसेबो हमथानो हायाखिसै आं अनो दुमफाव नोंखौ आं जोबोद अनो नाथाय नोंनि माखासे खोथा आरो माखासे आखलफोरखौ नुब्लाथाय आंनि गोसोआ जोबोद अरखि बायदि रागा जोंखांबोयो नोंनि आखला लासैयैनो बारानिफ्राय बारासिन जाबोनो हमबाय दुमफाव बेनिखायनो आं दिनै नोंखौ रायनो गोनां जाबाय अन्नानै नों आंखौ निमाहा खालामफिन आदाया मानो बाजैखौ एसेबां रायो जाहोना मा जाथावथाव आंखौथ' आदाया उन्दैनिफ्रायनो एसेबां मोस्रोम जोसि खोजिमा जोसि आंखौ अनबोबाय फेदेरबोबाय गिदिर गोलाव खालामबोबाय दिनैसिम आदानि रायनायखौनो खोनाफेराखै आङो नाथाय बाजैखौसो मानो रायो आदाया आंबो मिथिगौ जुलिनि उनावहाय एसे एनै नांलाय खमलाया जाखायो होननानै नाथाय बाजैनि बुंनाय मथेब्ला बाथ्राया एसे बेलेगसो हमनोनो हायासै आङो बिमा आयु मानो थाबाय होखो नोङो बिफा
बामजाया नोंसाजोआ थाबायनो एकदम एमब्रागासिनो दङ नुवाखै? ओइ मा ए मामि मोस्रोम बरो मोस्रोम। गेलेथो हगारना दोन आं दासो सिखारदो। बाहायना लिसुआ माथो मोनांबाय जोंना हनै। जारां जाहांबाय। लकडाउन नङामोनब्ला गामिनि सिख्लाफ्रा दा लिसु खान्थाल जानो जि फालो फैथारसिगौमोन। लिसुखौ बांद्राय जाजाया बिफा। मा जायो? लोमजायो बांद्राय लिसु जायोब्ला, ओंखायनो बारा जानाङा। थाइसे गाहामल' जानांगौ। आंथ' गिनानै जाया। नंगौ? मा जादों? माथो बुथुब दङ मानसियालाय? मा जादों हायना? आङो दहाय बाजैया माखासे खोथा बुंनायखौसो सानगासिनो दङमोन। नंगौना नङाथाय बाथ्राफोराबो। मा बुंदों आब'आलाय? बिफा, नंगौना नङाथाय आंबो बिसासखौनो खालामनो हायासै। बिफा, नोंनोथ' मिथिखायो आदैया माबायदि मानसि। उन्दैनिफ्रायनो आलो आंखौ आदैया फेदेरबोदों। दिनैसिम आदैया आंखौ रायफेराखैबो, बुफेराखैबो आरो गोरा खोथाजों जेबो बुङाखै। नाथाय बाजै बुंनाय मथेब्ला खोथाया नंगौना नङा आं बेखौसो सिन्था खालामगासिनो दङ। बिसि फिसाय माबाफोर दावराव जायाखै बे? बेखौथ' आङो मिथिला गावसोर सानैनि गेजेराव मा दावराव जादों। नाथाय बाजैया आंनो खोन्थानाय मथेब्ला आदैया बाजैखौ बिराद रायसोगारो जाहैदों। बेबा मा दाय मावदो बेखायनो रायजादो? संख्रि बानलुनि दावरावालाय बयनिबो न'खराव जाखायो माथो। बेखौलाय बुंनांगौनि मा खोथा दङ? नङा बिफा, संख्रि बानलुनि दावरावा बयनिबो न'खराव जाया नङा जाखायो। जोंनावबो जायो। नाथाय जोंथ' बेफोरबायदि नांलायफेराखैना दिनैसिम। जोंनि गेजेराव खोथा बाथ्रा बुजिलायनाय आरो मानिलायनाय दङ बिफा। जों रावनिबो खोथा दानथेलायाबो आरो दानथेनोबो साना। उन्दै गेदेर बयनिबो खोथाखौ जोङो मानिना सोलियो। नाथाय बाजैया आंखौ दिनै बुंदों आदाया बाजैखौ जानो बायदि बिराद रायसोगारो जाहैदों। जेरावबो ओंखारहोआनो, जेरावबो थांहोआनो, गावसिनि न'आवबो थांहोआ जाहैदों। बिब्दि होनना खोन्थादों आंनो। आरो बिराद खामानि मावहोसोगारो जाहैदों आदाया। न' खाथिनि न'खरसेयावबो थांहोबावा जाहैदों। दा बे बाथ्राखौनो आङो दहायनिफ्रायनो सानगासिनो दङ। आदायाथ' मालाबाबो आंखौ बेफोरबायदि रायफेराखैमोन, बुंफेराखैमोन। नाथाय बाजैखौसो मानो बेफोरबायदि बुंखो आं हमनोनो हायासै बिफा। खामानि मावनायखौलाय मानोसो बुंखो? खामानियालाय न'खरनि खामानिफोरखौ मावखानांगागौखा। बे जेरावबो थांहोयि माहियिफोरा दालाय बोथोरा बिदिनो सोलिगासिनो दङ ना। बेफोरखौथ' एसे बुजिनांगौ हिनजावाबो। जे कर'ना भाइरास सोलिगासिनो दङ, गोदान आरो माबा ब्लेक बेमार ना माबा बेमारनो बेबो ओंखारदोंनो। दा बेफोरबायदि बोथोरफोरखौ नायनानैसो मालाय गुमैया बादा खालामदों खोमा। बेहा उल्था बुजिबाय ओमफ्राय। जानो? गुमैया मोजाङै बुजायनायखौनो रायदों सानदों बियो। खायसे हिनजावफ्रा मोजां बुंबा उल्थासो बुजिखायो ना। जानो मारै जाखोथाय आदानाव थांबासो मिथिसिगोन र'। नोंहा बेखौनो बुथब जागौलायनाय सानगासिनो दं आरोना? नङा बिफा, आं थारमाने दहायनिफ्रायनो आं बेखौनो सानगासिनो दङ। आदायाथ' आंखौ उन्दैनिफ्रायनो जेबो गोरा खोथाखौनो बुंफेरखायाखैमोन, रायफेरामोन, अबावबा थांबाबो आंखौ माना खालामफेराखैमोन। नाथाय बाजैखौसो मानो बेफोरबायदि खोथा बुंदों आं बेखौनो सानगासिनो दं आरोना। मालाय बिदानि लाडलि बेहेना। लाडलि बेहेनाथ' आरो। दे बिमा, बेफोरबायदिनो बिदा बिनानाव मोजाङैनो अनलायना थानांगौ। आंथ' बेफोरबायदि गोबां मानसि नुबोबायलै हायना। बिदा फंबाय सैलायलायि, बिदा बिनानाव नायलायलायनो हायि, बिबाजै बिबोनां सैलायलायि, बेफोरबायदि गोबां मानसि नुबोबाय आङो। नाथाय नोंसिनि बायदि अनलायनाय आं मालाबाबो नुफेराखैमोन। बिदाया बिनानावखौ एसेबां अनो, बिनानावा बिदाखौ एसेबां अनो। बिदिसो जानांगौ दा, अब्लासो न'खराव गोजोन खुसि फैयो। खिसिखि नोजोर ना लागे आंनि हायना सना। नोंखौबो खिसिखि नोजोर ना लागे। हायना, आंखौलाय बेसेबां अनो नोङो? आं नोंनो खोन्थानो हाया आं नोंखौ बेसेबां अनो। आंनि गोसोआ जेसेबां गिदिर, आंनि गोरबोआ जेसेबां गुवार, आंनाव जेसेबां अननो हानाय गोहो दङ, आं बेसेबांनो अनो नोंखौ।
नोंनि थाखायसो आं दिनै बे संसाराव आरो नोंजों जुलि जानो मोनदों। लोगोसे जोंहा समायना सासे फिसाजोबो मोनबाय। आरो आं नोंखौ अना लाबानो थागोन ना? I love you हायना। I love you too. दे होमबालाय हायना, गोदो सिख्लायाव होनाय बायदि सब खेबसे खुदुं हरदोलाय।